हेलौ लोगोफोर नै आङो जोगोनार बिजौ सायनो लादो आरो जोगोनार बिजौ भिन्दि ना होनानै संगोन आङो एसे लाब्रा बायदि खारै नङा जोगोनार बिजौआ भिन्दिखौ होगोन बारा होजाया एसेल' होगोन ओमफ्राय नै नायाबो मानैल' सानैनि आइजो आंजोल'ना गरमथार आं जोगोनार बिजौखौ आङो सायखांबाय सुखांबाय भिन्दिबो होदो ओमफ्राय आलुखौ होगोन बिथिं नाखौबो एवनोसै नै बिथिं ना एवगासिनो ओंखाम संदो बिथिं आङो नाखौ एवबाय थादो नै लोगोफोर आङो नाखौ एवखांबाय ओमफ्राय ना एवनाय थावआवनो आङो पियास होनोसै आं आलुखौ होनोसै दा आं बेखौ होनोसै आलुआ रुइबाय ओमफ्राय नै बिलाइखौ आं दासो होनोसै आङो बिलाइआथ' रेबलांखायो ओमफ्राय आं होग्रोआखै नै लोगोफोर दै होनो जासिगोन आरो दैयाबो गुदुं फुदुंना दोनदों आं kurang pakai orang tersebut ikan rampar kita nakal nih sih ini nakal nih sih sambil lu senang kota semarang नै लोगोफोर ओंख्रिया मोनसिगोन गरमफोराव दालि सालिबो जानो बायो इसोरनो जासाबलाबायनोसै बेनो भाजा बेनो ओंख्रि मोनबाय दोनथ'नोसै भिडिअखौबो बेखिनियाव बाय